खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिनैनि आसाम सरकारनि बेरेखायै गोख्रोङै सोमावसारनो लानाय हाबाफारिखौ दोनथ'बाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया गुवाहाटीनि खानापारानि मोनसे गोनांथार सावरायमेलाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो बेनि सायाव सावरायगोन होनना फोसावनाय बाथ्राखौ मन्त्रि मानाव गेदेर उरखावग्रा फोरमायनो गोनां बाथ्रादि एबसु आरो बर' थुनलाइ आफाद मोननैजों जुथायै दिनै थामहिनबा 15 जुन खालाराव सरकारि फरायसालिफोराव थाखो 6 निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजों खालामनो थाखाय आसाम सरकारनि थांखि। नैथि रादाबाव दं। एएसआइ जुनुनि राभानि थार जाथाय आरो दायनिगिरिखौ हमनो थाखाय सिआइडिफोरा माखासे सम नायबिजिरदोंमोनब्लाबो गुबै दायनिगिरिखौ हमनो हायैनि जाहोनाव आरोबाव गोबां राभा गौथुमफोरनि आसाम सरकारनियाव सिबिआइनि नायबिजिरनाय नांगौ होनना दाबि खालामनायलाय मैया सिबिआइनि मोनसे हानजाया आसामाव फैनानै जुनुनि राभा आरो बिजेपिनि दैदेनगिरि जनालिनी नाथखौ बुथारनायनि सायावबो नायबिजिरनायखौ मैयानिफ्राय जागायबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि जुनुनि राभानि बिमा सुमित्रा राभाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला सिआइडिआ गावनि सिगाङाव दायनिगिरिखौ मोनाखिसै होनना फोरमायदों आरो बेनिखायनो सिबिआइखौ नायबिजिरनो थाखाय आं आसाम सरकारनियाव दाबि खालामदोंमोन आरो आसा खालामदों सिबिआइआ दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै आयेन बायदि साजा होगोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं। मैया 15 जुन खालि आसामनि 6थि शेड्युल एरिया जिल्लाफोरनि स्पेसियेल टेट आनजादनि फिथाइखौ मैया फुंनि 11 रिंगायाव फोसावबाय। बे टेट आनजादखौ 7था जिल्लाफोराव खुंनाय जादोंमोन। बे 7था जिल्लाफोरनि मुङा जाबाय क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, डिमा हासाव, कार्बि आलं, वेस्ट कार्बि आलं आरो चिरां। मख'नो गोनांदि बे 2023 मायथाइनि 6थि शेड्युल एरिया जिल्लानि स्पेसियेल टेट आनजादाव क'क्राझार जिल्लायाव गासै आनजाद होगिरि बिजाथिफोरा एलपि लेभेलाव नुजाथिनाय अनजिमाया जाबाय 5089 जन आरो उथ्रिसार जानो हानाय अनजिमाया 1907 आरो गासै जौखोन्दोआ जादों 37.47। गुबुन फारसे इउपि लेभेलाव आनजाद होगिरि बिजाथिफोरा नुजाथिनो हादोंमोन सा 4220 आरो उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनि अनजिमाया सा 1467 आरो बेनि जौखोन्दोआ 32.76 जौखोन्दो। मख'नो गोनां बाथ्रादि बे 2023 मायथाइनि स्पेसियेल टेट आनजादनि एलपि लेभेल आरो इउपि लेभेलाव मोननैयावबो उथ्रिसारनाय अनजिमाया बाक्सा जिल्लायाव बांसिन। बाक्सा जिल्लायाव एलपि लेभेलाव टेट आनजादाव नुजाथिनाय फरायसाफोरा सा 5289 आरो उथ्रिसारनो हानाय अनजिमाया सा 2385 जन आरो जौखोन्दोआ जादों 45.9 जौखोन्दो। बेराफारसेथिं इउपि लेभेल एबा आपार प्राइमारि लेभेलाव नुजाथिनो हादोंमोन सा 4468 आनजाद होगिरि बिजाथिफोरा आरो उथ्रिसारनो हादों सा 1753 बिजाथिफोरा आरो बेनि जौखोन्दोआ 39.23 जौखोन्दो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BTRआव एलपि आरो एमइनि 1200 फोरोंगिरिनि लांदां जाना थानाय मासिफोराव मैयानि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होसिगोन। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला गोजौ फरायसालिनि 1200 फोरोंगिरिफोरनि लांदां जाना थानाय मासिफोरखौ थाबैनो सुफुंनो थाखाय आसाम सरकारा थांखि लानाय बायदिनो थाबैनो बिजाथि थिसनगोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।